फायार माने सदा पेकेट बारा धामाखा होननाय बायदि जाबाय जिनिसा पेकेटआ फिसा खिन्थु गोमनाया बिराद गोगोम आरोना मानसिखौ नायबाथ' पर्टेबोल जों खिन्थु 48 इन्चनि खामानि मावजोब्बाय आरो नोंसोर दानो बिराद ब्लां ब्लां सिनेमाया बेबायदि जादों दा फंबायमोन थाखाय प्राइसआ सिगाङावसो सफैखानानै थायो माने मोनथिखागौ पारफरमेन्सआ मोजां जागोन होननानै दा बै समाव बान्था सफैदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मानगोनां महिम चन्द्र बसुमतारी अल बाथौ महासभानि नेहाथारि बिथांनिफ्राय 2100 माने 2100 रां बान्था सफैदों बे बान्थाखौ बिलाइहरनो थाखाय आं मानगोनां बान्था बिलाइगिरि बा बान्था होगिरि बिथां महिम चन्द्र बसुमतारी सारखौनो आङो जौस्रांसिम हांख्रायनानै लाबोनो सानदों आरो बिथांखौनो हेफाजाब होनो थाखाय जोंनि खुंफुं आफादनि आफादगिरि मानगोनां नजेन नार्जारी सारखौ बे समाव आङो मदद होफानो थाखाय खावलायदों सिगां फारसे फैनो थाखाय खावलायदों सारमोनखौ रायजोफोर खनसे गोबारै आखाइ खबना हो फंबायमोननि थाखाय आरो सारमोननि थाखाय दैदेनगिरि बिथांमोनखौ आजावनो थाखाय आं बे समाव खावलायदों पेट्रिक्स आरो मेजर फंबायखौ आङो बे समाव बान्थाखौ आजावनो थाखाय खावलायदों जोबोद जोबोद साबायखर थाबाय सारमोननिसिम आरो फंबायमोननिसिम दा जोङो बे समाव फंबायमोनखौ दान्दिसे सम दोनथ'नो सानबाय जोंनि गुबै